खुलुमबाय दिनै 17 जुन 2026 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो। जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनैनि राशिफोरखौ खोनासंदिनि गिबियावनो दङ मेष राशि फालांगियाव रां थिसननाया मुलाम्फा गोनां जागोन। मेष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 8। वृष राशि फालांगियाव हरखाबै रां मुलाम्फा जागोन। वृष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 3। मिथुन राशि जिउ लोगोरिजों सोमोन्दोआ गोजान जागोन। मिथुन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6। कर्कट राशि मोजां मोननायाव सन्देह जानाया सोमोन्दो जोबनायनि बिथा जागोन। कर्कट राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 1। सिंह राशि गावनि खामानियाव जाफुंसारगोन। सिंह राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 5। कन्या राशि सोमोन्दोआव मोजां मोनलायनाय जागोन। कन्या राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6। तुला राशि खामानियाव मोनसे गिदिर बिबानखौ आबुं खालामगोन। तुला राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 5। वृश्चिक राशि गागि सुबुंफोरा मदद खालामगोन। वृश्चिक राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2। धनु राशि बोसोनआ नोंथांनि थाखाय गोहोम गोनां जागोन। धनु राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6। मकर राशि फालांगियाव थाबथानाय रांखौ मोनफिनगोन। मकर राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2। कुम्भ राशि नोंथाङा गावनि खस्थ'नि सायाव फोथायनाय थानांगोन। कुम्भ राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 3। मीन राशि आद्रा थालांनाय खामानिया जोबनायाव फोजोबनायनि फारसे आवगायगोन। मीन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। गोजोन्थों।